ओइ दुदु फै फै आंजों पाबजि गेले फै ओइ दुदु फै फै आंजों फ्रि फायार गेले फै। गोसो गैयाब्लाबो हाबा जानो लोगोआनो हाबा जाहोबाय। सासे सानै गथ' जानायनि उनाव हिन्जावा खारबाय आंना बांगालजों। सासे सानै गथ' जानायनि उनाव हिन्जावा खारबाय आंना बांगाल हौवाजों। हे लावदुम, फरायनो फैनाया मा नों मेथाइसो रोजाबगासिनो दं? फरायनो फैदों ना मेथाइ रोजाबनो फैदों नों? ओरै फैलाय। सरि सार नोंथांखौ फैनायखौ नुसनाखैमोन आं, नङाबा बेबायदि मेथाइ रोजाबनाय नङामोन आं। मा आं फैयाबा नों बेयाव ड्रेस खुनानै मोसाबाय थागौमोन? मोसायालै साराबो मा माखौसो सानफ्लांबाय थायो। दासिमबो मानो नों मोनसेबो मोजां कुइसननि एन्सारखौनो होनो हाया? खन्थाइखौथ' खन्थाइ, मोनसेबो मुखास्थ' गैया। बेबायदि फरायबा नों मा जागोन? सार सिगांनि बादि नंलियालै, आं बहुद हानाय जाबाय। सारा माबा आंखौ नेग्लेक्ट खालामबाय थायो। दे सोंआ माय कुइसन। आदसा दे होमबा बुंलाय, शनि ग्रहनि खाथियाव मा ग्रह थायो? शनि ग्रहनि खाथियाव रबिबार ग्रह थायो सार। मा रबिबार ग्रह? रबिबार ग्रहआवबो थायो नामा सोरबा? बुरबक, दाबो मोनसेबो मोजां एन्सारखौनो होनो हाया। पाबजि फ्रि फायार गेलेनोबा थिग दङ। दे बुंलाय, जोंनिफ्राय आमेरिकाया गोजान ना बै अख्राङा गोजानसिन? आमेरिकाया जोबोर गोजानसिन सार। मानो? मानोना जोंनिफ्राय अख्रांखौ नुहुरो, आमेरिकाखौथ' नुहुरा, बेनिखायनो आमेरिकाया गोजानसिन। आदसा, नोंनि बायदिब्ला बुहुमनि बयनिख्रुइ सोमोनांथावसिन जिरादआ मा? हिन्जाव मानसि। मानो? मानोना जों हौवा मानसिफोरा गथ' जोनोम जाया, नाथाय हिन्जाव मानसिफोरा गथ' जोनोम जायो, बेनिखायनो सोमोनांथाव। आदसा थिगानो, नोंनाबो एन्सारा गाज्रि जायाखै। आदसा, खन्थाइ मुखस्थ' खालामनो हरनाया नोंना खन्थाइया मुखस्थ' जाजोब्बायना? औ जाबाय सार। दे आवरायनायसाय। ओइ दुदु फै फै आंजों पाबजि गेले फै ओइ दुदु फै फै आंजों फ्रि फायार गेले फै ओइ दुदु फै फै आंनो रिचार्ज सोना होफै। ओइ अखाफोर थालिर थाइसे हराब्ला मबाइल गंनै बायनानै हर। भिभ'बाबो जागोन, अप्प'बाबो जागोन, रियेलमिबाबो जागोन। ओइ अखाफोर आंनो मबाइल गंसे बायनानै हर। मा खन्थाइ जाखो बेलाय? जायाफ्रा मा नोंसोरनि बिजाबाव बेबायदि खन्थाइ दङ नामा? बेथ' खुदियाफोरनिसो खन्थाइ, बेबो जायाखै। आइदि लै सार बुंनांला आइदि